सासे मोजां खौरांगिरि जानोबा जों मा खालामनांगोन बा हयथ' निश्चय जोङो मा नांगौ जोंनि थाखाय सोलोंथाइ नांगोन होनना मिथियो बयबो। तो सोलोंथाइ गैयाब्लाबो जों खौरांगिरि जानो हागोन ना हाया बेबो मोनसे सोंलु जाहैबाय नङा होमबा। तो मोजां खौरांगिरि जानोबा जोङो गिबियावनो जोङो मेट्रिक पास जाखांनायनि उनाव जों हाई सेकेन्डारिखौ जों 50% मार्क बा 50%नि बांसिनबाथ' मोजां जाबाय, 80-90 बाथ' साबसिन जाहैबाय। तो बेनि अनुजायै जोङो मा जागोन कलेजाव जोङो सिट मोनहैगोन। कलेजाव जों जेब्ला फरायो बेचलर अफ मास कमिउनिकेशन होननाय बे कर्सखौ लाहैनांगोन बा बेचलर अफ मास कमिउनिकेशन बा बेचलर अफ मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म होननाय बे मोनसे आयदा थायो। बेयाव जों मुं थिसनहैनांगोन। बबेबा प्राइभेटबो थायो गभर्नमेन्टबो थायो। दाबावैसो जोंनि बेखावरि बिथाङा इन्डियान इन्स्टिट्युट अफ मास कमिउनिकेशन होननाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे मुलुगसोलोंसालि बा सोलोंसालिया दिल्लीयाव दङ। तो बेबायदि गुबुन गुबुन जायगा डिब्रुगड़आवनो जा तेजपुरावनो जा